guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आंनि फट'शुट दङ ओमफ्राय फट'शुटआ जागोन बङाइगावनि हाग्रामा ब्रिज खाथियावहाय आरोना स' नोंथांमोनजों आङो जा हायो शेयार खालामनो सानबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय नै जोङो सापागुरियावहाय एसे लाखिदोंमोन आरोना बेयावहाय दसे खामानि दङमोन ओमफ्राय दायो जोङो माबा माबिबो बायना लाखाबाय चिप्सफोरखौ ओमफ्राय ORSफोर ओंखाम जायाखै नालाय बेनि थाखायनो नै गाइस दायो मोनफैबाय हाग्रामा ब्रिजआवहाय भिउ जा मोजांखा भिउआ नै ओमफ्राय जोंना दिनै गस्लाया सेम खानायानो बिरजोब्बाय दायो आङो ड्रेस चेन्ज खालामसै ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै माबोरैहाय फट'शुट खालामो ओमफ्राय आरो दा उनावहाय आङो मानो भिडिअ खेबबानो ब्लगार फट'शुट ओमफ्रायो नै जोङो दा बे समाव मा होनोमोनलाय आइनदियाव दंफैयो नोंथांमोना नायलांनो हागोन बे फट'शुट खालामनायखौ बिनिखौ एसे खानाया मोजां खालामलाय मोजां नुवाखै मानि फट'शुट खालामनो नागिरदों एसे खिन्थाना हरदो दख'नानि फट'शुट खालामगोन दा उनावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो नै आंनाथ' अलरेडि मेकआपआ जाखानायसो ओमफ्राय दायो आङो जास्ट दख'नाखौल' चेन्ज खालामसै आरोना खानाय सानाय खाखानाय दख'नाखौल' चेन्ज खालामसै नै गाइस नैबे येल्ल' कालारनिखौ गानसै आं दायो ओमफ्राय ब्लाउसआ नै ब्लु कालारनिखौ गानसै नैबेखौहाय गाइस नै मादि नुदों दख'नाखौ बरिया ब्लाउसखौ जि मोजां नुदों ब्लाउसआ सेल जासिगोनलै बासे मोजां नुदों ब्लाउसखौ डिजाइनखौ मोजां नुमारदों ब्लाउस डिजाइनखौ बे आखाइनिखौ मोदोम जानायदो Kira क्या बोला तूने? गाइस दायो जोंना मोनसे ड्रेसनि जाखांबाय ओमफ्राय ब्लाउसआ नै सापागुरियावहाय बायनाय माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय दायो गाइस बेलेग ड्रेस चेन्ज खालामसै दख'नाखौनो गानगोन आरो गाइस आंना नेक्स्ट दख'नाया अरे आं मोजां नुदोंलै फट'शुट सोलिगासिनो थाबायना फैबावबाय नै गाइस जोंना फट'ग्राफारा नोंथांमोना हाबा बार्थडे एनिभार्सारि जिखुनु जाया अकेजनावहाय नोंथांमोना बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आं स्क्रिनावहाय होनानै होगोन बिथांमोननि डिटेल्सखौहाय ओमफ्राय नोंस्रा माबा दंमोन ना पेजआ बुंनानै लादो पेजआ आंनाथ' माबा प्रनय बसुमतारी ओमफ्राय ग्रुप दंना गैया हाबानिया दङ औ ओमफ्राय नोंथांमोननो आङो स्क्रिनाव दिन्थिनो हागोन नोंथांमोना सापागुरि बङाइगाव बिजनि जिखुनु जायाबाबो थांनो हागोन आरोना बिथांमोना माबायदि मोनदों गेम्स दैमारिखौ फट'शुट खालामनानै मोजां मालाय डाइटिं खालामगासिनो डाइटिं खालामलाय ओंखामखौ जाबावलाया मालाय हाममारदों ओमफ्राय नों इनि थाखायनो हाममारदों ओमफ्राय मा जानानै मोनलोदो जानाय नोङो गेजेर ससेयाव जानाय उन्दुनाय हाममारबाय मानसिया ओइ खेबसे फैनायाव लोदोदोथारमोन नै आंना ड्रेसआ
खिरा सिरा गानलाला बिदिनो थानोसै आखायाबो खालि खोमायाबो खालि नै ओमफ्राय दख'नाया बोरैबा जबायलाय मेंबाय खोमा खानायखौ एगारबायलै आं दे आगै फिसासो होनो जि केटा मरा खाथियाव लाबोलाय जा मोजां मा नाम होनदोंमोनलाय सना एप्रिल जि किउट खाना जि मोजां भेरि गुड थेंक इउ थांसै बाय बाय लास्ट मोनसे दंबावो बेखौ गानबानो जोब्बाय ओमफ्राय मोनसेया खासिबारियाव गाननांगौ गानलायबाय आं जि सान्दुं खामबायलै ओरैनो गोसोमखा आरो गोसोमसिन जाबावबाय थैगोनसो ओमफ्राय नै ड्रेसा दायो जोंना लेडि गागाया नेबाय थानानै ओंखाम उखैबाय खोमा र' आं सोंहैनि बिराद उन्दुगासिनो एसि होनानै मालाय गस्ला सोंथेलायनानै ओइ लेडि गागा ओंखाम उखैबाय नै उन्दुगासिनो बिराद नेबाय थानानै बाबाय खोमा बाबाबो उपाय गैया लोगोनि खाथियाव थानांबाय होनदो ओमफ्राय नै बिथिंबो फट'शुट खालामगासिनो दे जल्दि आंनिया जोबनाय नङा थाबनो नानिया फट'ग्राफारखा नालाय नै बरपेटानिफ्राय लावदुमा लांफैगोननो गाइस जोङो बरपेटासिम गारि भारा लानानै थांसै फुजारिफ्रा आंखौ एदावबाय थायो गाइस आंखौ लेडि गागाया माने आं बुंथ'लालै दा रागा जोङो हेलौ गाइस होनदो आंहा फुजिया मा दे मा गैया मा गैया मालायनि भिडिअजों दाला मालायनि फनजों दाला आंना फन गैया नामा आं नुफेराखै नोंनियाव फनखौनो आं खाला भिडिअसो लायो नालाय दानिया नुफेराखै आंना नोंनियाव फनखौ माहा दोनो नोंलाय नायलाय माबायदि भिडिअ लानो आं रागा जोंबायलै माना होयो माना होयो ओइ आं हालालै लावदुम बोरै जाखो नै गाइस दिनै जेसेबांखिनि सयखानसो दख'ना फट'शुट खालामबाय नामा आङो ओमफ्राय जेसेबां खालामबाय बेनिफ्राय नैबे पिंक कालारखौहाय आङो साबसिन मोनदों आरोना माने आंजों समायनाय बायदि मोनदों मिथिला नोंथांमोना अबे गांसेया आंजों समायसिनदों बेखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिथाहरनो दाबाव दे आं कमेन्ट्सफोरखौ फरायजोबखायो गाइस ओमफ्राय जायनिखौ जेनेबा टाइम मोननायावहाय रिप्लाय होखायो ओमफ्राय आं रिप्लाय होनो हाथाराबाबो लाइकखौ हरथारो आरोना नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा गाइस जोङो मोनसे जायगायावनो लाखांनानै फोजोबबाय आरोना जल्दिनो गरमथारमोन नालाय सान्दुं गोसाथारमोन ओमफ्राय बेनि उनावहाय नैबे रेड पिंक रेड एक्जेक्टलि रेडबो नङा एक्जेक्टलि पिंकबो नङा बे मा कालार आङो मिथिला नै लेडि गागाया सालायगासिनो जोंना ओमफ्राय दायो जोङो बे हाग्रामा ब्रिज खाथियावनो आं खासिबारियाव बिराद फट' लानो लुगैदों आरोना ओमफ्राय बे खासिबारियावनो फट' लानो थाखाय जों थांगासिनो ओमफ्राय लामाखौनो नागिरना मोनाखै आरोना लांगासिनो जोंना लेडि गागाया नै ओमफ्राय
मोनहैसिगोन आरोना नैबे जायगायावनो जि समायना नै खासिबारिया नैबेथिं थांथ'ला नैबे राइट साइडनियाव थांनोसै आरोना मोनफैबाय खासिबारियाव फट' लानो लुगैदों आङो खासिबारियाव फट' लागोन गाइस नै खासिबारि जि समायनायै जि समायना खालै नै बिराद समायना फैदो आगै प्रनय गाइस आंखौ सायख'आव जि गोजौ नुदों ओमफ्राय आंथ' हाय थुथु थुदो नैलै थिफोरदो फैदों थिफै गाहायथिं औलै जि मोजां नुदों आगै जि मोजां नुखादो खासिबारि बारि नै बैसोरो इयाव थाबोबाय नै गाइस खासिबारियावहाय मोनफैबाय आं दा नोंथांमोननो दिन्थिनोसै दे जि मोजांलै आयौ ना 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 ओइ माहा थाबावदों ओइ जुयो नामा जुयो थाङा माथो माबा जायाखैना दाबो गोरलैसो खोमा गस्लायाव नांजोब्बायना नै जोंना जोब्बाय फट'शुटआ खस्थ' मस्थ'यै माबा स्टाइल नुदों जि मोजां नुदोंलै जायगाखौ आयै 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 नायनाय हा मालायसो रानथें जाबाय जेलेस जाबाय आं गाइस जि बरिया आयै बार खोलो खोलो बारनायजों Cool. So दायो जोङो गाइस ओंखाम जाहैनोसै बायला हटेलाव मोनो ना मोनाथाय अमा नारजि नायनोसै आयौलै मासे मोजां आं थांनो बाबाय ओइ मोजां मोनमारदोंलै न'आव नायनाय आयै जोङो दायो बायला हटेलावहाय दङ ओंखाम जानो नागिरदों नै गाइस दायो ओंखाम जानोसै आरोना जोङो बायला हटेलावहाय बिराद ओंखाम उखैबायमोन ओमफ्राय आङो दहयो ओंखाम जानानै थाङाखैमोन मानो होनना बुंबा दख'ना गानबाथ' उदैखौ जि गिदिर नुखायो ओमफ्राय आरो ओंखाम जानानै थांबाथ' आरो गिदिरसिन नुगोन नालाय बेनि थाखायनो ओंखाम जायालासिनो फट'शुटखौ खालामबाय ओमफ्राय दायो फट'शुट जोबखांनायखाय ओंखाम जानो फैबाय आरोना नै मा लाखो ओमफ्राय आंनि फेभरेट नारजि अमाबो लाखाबाय होनोसै जानाया थांसै आलासिया Bye bye. Thank you so much, Hwnna. आरोबो लोगो मोनबावगोन एबार
जों मोनसे जायगायाव थांगासिनो दानो खिथाया जों सानैजों फुरा Somaina सिक्रेट जायगायाव थांगोन जोङो जोङो बाय बाय मोजांसो दा स' गाइस नै ओंखाम जाखांनानै गय जाबाय आरोना ओमफ्राय दायो जों थांनोसै बाय बाय सना बाय बाय दे मोजां थां आंबो थांसै थांसै आगै बाय आरो फट'आ मोजां इदि खामखा गुफुर खामखा गोजौ खामखा रानथें खामखा आं सिगां दिन्थिगोन ओमफ्राय नों दानसोनां नङा ओमफ्राय आंनिखौनो फन खालामदों थिखो ओमफ्राय नोंदोंबा फैबाय नायलाय आंनि हर आं जालांगोन नै जोंना दोनहैग्राया